हेल' लोगोफोर आं दिनै नालेंखरनि हासिब बानायनो नागिरदों नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आङो नैबे बिफांनिनो बानायगोन लोगोफोर नैबे गांखंजों बानायगोन आङो न'निनोखा बेजोंनो बानायलांगोन आं लोगोफोर हासिबखौबो आं बानायसै नालेंखर आं बे बिफांनिजोंनो बानायगोन लोगोफोर बे नालेंखर बिफांनि माबाजोंनो बानायगोन बिदिजोंनो बानायगोन आरोना बे नालेंखरनिखौनो दाननानै खंनैल' दानगोन आं लोगोफोर खंनैजोंनो बानायगोन आङो बेखौ लेब्राबावसो आं लोगोफोर लेब्रिबावसो लेब्रिजों देन्थार आया एसे दंखागोन ना बे मादै जाया हासिब थिबदों नैलाय माबायदि गेन्द्राद्राव बिसिया मावग्रा फिसाया गेब्लाव जिरायनो नायग्रा बिदि जायो सोरबा मामिया ओलैदन बाबा जाफुनाया ओलैदन ओलैजाय ओमफ्राय नैबे हासिब बानायदों बिजों नांलाखायानो बानायखागोन नोंथांमोना नायलांबा दा भिडिअ'आव फुला इन्टारेस्टिं जालांखागोन दिनै मानिखाथारागोन मावजोबगोन जि फाग्ला उन्दैजों रायलायनो बिदि रायलायग्रा जाबाय आरो बे बुसिनानै बेखौ ओलैनानै ओरैफोर नै बिदियाव नै ओलै लानानै ओलै जिलो लायदों बे जाबायबो मोनसे एसे बाय बाय भिडिअ'आ एसेनोसै जोब्बाय नै फिसालाया नालाय ओमफ्राय आंनि मामि सोनाया हा I like दे होनदोलाय I like it. Choice my lord. My lord. ओरै बांसिन जर मोना लोगोफोर ओरैसो बांसिन जर मोनो ओंखायनो आं ओरैसो मावो दालाय गेन्द्राया मालाय मावनाय माबायदि नायगासिनो गेन्द्राद्रानो बिरादखा होनबाय आङो आंजों एसे सैफालायबावा गेन्द्राद्रा मालाय मावनायखौसो नायबाय ना मा बाबाया मोजां ना गाज्रि मामियालाय मोजां मामिया मोजां ना मामिया खामानि मावो ना मामिया खामायो ना बाबाया खामायो बाबानाव सोंलाय खामायोना खामायानो होनलाय सोंलाय सोंदो खामायो उलिया सोलाबोयो उलिखौ सोलाबोयो बाबु आनसो आबोयो आन बाबु मेगन मानदोंहाय बिदिनो नोगोद मेगन मानदों आलौदोंबो मेगना गाज्रि जादों दिनै बिदिनो फुङाव बार बारनायखाय जिरखांजोबसै नै लोगोफोर एसे मोनबाय एसेल'सै जोबथारसै जोब्बाय मुथासे जाबाय नै लोगोफोर खुनुरुखुम सिबगासे मुथासे जाबाय हानोसै आं बेखौ हानानै माबासै सिङाव फोराननानै दोनसै लिब्रिनि फाफ्रा दानखायोना आङो लोगोफोर लिब्रिनो जाबाय ना दासो मोजां जाबाय आयौ मोनसे मोजां थाबावदों हासिबखौ बानायखांबाय आं लोगोफोर हासिब बानायखांनानै नै थाइबें खाजि जानो दसे थान्दा जानो सान्दुङाबो बिराद गोसाना ओंखायनो एसे थान्दा जानो लुगैदों आरो दा थाइबें न'निनो हाबाय हनै थाइबेंआ जानो हागासिनो
आयै इमान गारखो नंगौना मामि नों लुगैथारबाय बोरै खालामो मा खिथालाय आंनो लुगैनायखौ नै बोरै खालामो थाइबें जाग्रानि Hello. बाबानो मोनसे हर Nào. संख्रि थोना थोआसै Chili lana sayo. Cái bằng rồi. बानलु दा जालाङो Macam ada jam pada kali mak. दोन बावनो दोन आं दा अरसगोन मा İşte dönüyor. Dia tak salah. İşte nanlayıyor. này à cái hình năng à ayo nih si buah हासिबो बानायखांबाय लोगोफोर थाइबेंबो जाखांबाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै होननानै सानबाय आं लोगोफोर नै गेलेनायल' थुखैनांगौ बेखौ गोबां खामानि दंबावो ओंखायनो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै आं लोगोफोर बिराद गेलेयोना बियो एसे सानावनो थुखैखानोसै खामानिबो दं नालाय हासिबखौबो बानायखांखाबाय आरो थाइबेंबो जाखांबाय दुगैनोसैबो आङो दोनथ'सै आं लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो बाय बाय